Hello लोगोफोर खुलुमबाय नमस्ते वेलकाम बैक टू माय चैनल आं दिनै नोंसोरनो मोनसे बुस्थु देखायनो नागिरदों बे बुस्थुआ जाबाय माने साननानै ला आंनिनो बेस्ट फ्रेन्ड आं जेरावखि थाङा मानो आंजों लोगोआव थाफागोन स' आं नोंसोरनो देखायनो थाखाय आइ एम स' एक्साइटेड थ'थ' बिदिब्ला नायसै मा बुस्थु बियो लोगोफोर बेनो आंनि बेस्ट फ्रेन्डआ आं जेरावखि थाङा मानो आंनि बे बेस्ट फ्रेन्डजोंनो थांगोन ओमफ्राय सोरबा सोरबा मिथिखाबाय जानांसिगौ कि बियो इलेक्ट्रनिक साइकेल होननानै बा सोरबा मिथियाखैबो जानांगौ दा आंनि बेस्ट फ्रेन्डनि बादै आं एसे खोन्थानोसै बियो जाबाय मड डिसप्ले मड बियो बलिनाय दं ल' मिडिल हाई आरो जा गाहायाव दं पावार बे बेटारिनि थाखाय जों जेब्ला ल'आव होनानै साइकेलखौ जों सालायगोन ना होनबा माने स्पिडा खम जागोन आरो जों हाइआव होनानै सालायबा स्पिडा बारा जागोन दा जोङो नैबे इलेक्ट्रनिक लक बेयो जों बेखौ ओरै अन खालामोबा आरो पावाराव नैबा खनसे ओरै क्लिक खालामनानै होयोबा नै रेड कालार जोंबायना बेयो अन जाबाय आरोना दा जों ल'आवनो दं नै बे ल'आव होनानै सालायबा जों स्पिडा माने खम जागोन आरो हाइआवबा बारा जागोन हाइआव लांनो थाखाय नैबे प्लास दं प्लासखौ ओरै क्लिक खालामना होबायलाय थांबाय आरो मा ल'आव लाबोफिनोबायलाय माइनासाव क्लिक खालामना होबायलाय फैफिनबाय दा जोङो बे साइकेलखौ पेडेल गायालासेबो सालायनो हायो इलेक्ट्रिक जेनेबा लकआ अन दंबा नैबेयाव गियार दं बेखौ ओरै सानानै होबानो स्कुटि बायदि साना होबानो बियो खारगोन आरोना पेडेल गैयालासेनो दा बेनो ओमफ्राय नै बियो चार्जिं पइन्ट बेलाय बाव चार्जखौ सोनानै चार्ज होयो बेनि उनाव बेटारिया नैबेयाव सिङाव दं ओमफ्रायहाय नैबे जाहैबाय मटर 250 वाट BLDC मटर बियो दा बेनोसै आंनि बेस्ट फ्रेन्डनि बादै एसे खोन्थाबाय लोगोफोर नोंसोरनो दा कमेन्ट हरनानै खोन्थाहरदो आंनि बेस्ट फ्रेन्डखौ माबायदि नुखो लोगोफोर नोंसोरो